बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। दिनै बिपिएफ दोलोनि एमएलए एमसिएलएनि थान्दै हानजाया इउएलबिनि मुङाव नंखाय एनकाउन्टार खालामजानाय सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय सेलेखा सालगुरि गामिनि जोंसार मोसाहारिनि नखराव दावबायना सुलाद लाफैदों। दुखुथिया नखराव बिपिएफनि एमएलए दुर्गा दास बर', रबिराम नार्जारि, सरन बर'जों लोगोसे बिपिएफ दोलोनि एमसिएलएफोरनि थान्दै हानजाया जयै थांनानै खौरां लाहैदों। लोगोसे जोंसार मोसाहारिनि बिसिनो 50,000 रां अनसुंथाइ गथायनानै होयो। बे जाथायनि सायाव थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनि खाथियाव गोख्रों दाबि दैखाङो। खौरांगिरिनि सिगाङाव एमएलए दुर्गा दास बर'आ बुङो दि आसाम आरो बिटिआर ओनसोलाव फिन हाथियार लाग्रा हानजानि फिन जोनोम जाफिननो हाया आरो गोजोन खौसेथि आरो जौगासारनाय लाबोनो थाखाय सरकारा गोख्रों खामानि मावनांगौ होनना दाबि दैखाङो। नंखाय इउएलबिनि मुङाव जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मखौ बुथारनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिना सिबिआइ इनकुवारि खालामनांगौ होनना गोख्रों दाबि दैखाङो। हादरनाङै बयजोंबो मिथिजानाय साहस गोनां मुंदांखा इउटिउबार बि बयस मुङै मिथिजानाय बर' फिसा सन्जय बर'नि बाखनायथाव आखुथाय। बि बयस बिथाङा क'क्राझाराव नंखाय एनकाउन्टाराव जिउ गोमानाय जोंसार मोसाहारिनि न'आव थांनानै खौरां लाहैयो आरो 20,000 रांजों लोगोसे माखासे जानाय मुवा बेसाद अनसुंथाइ होदों। थांनाय 21 सेप्तेम्बर खालार खालि क'क्राझार चिफ एक्जिकिउटिभ इन्जिनियार पिडब्लिउडि मावखुलियाव टेन्डारखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। सिजफायाराव थानाय एनएलएफपिनि गाहाय एमबाथा बिथाङा बे टेन्डारखौ लानानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ 10 जौखोन्दो जानाय आरो सिदलै बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारिया 15 लाख रां जानायनि अजद होदोंमोन। बे अजदनि सायाव एमएलए जयन्त बसुमतारिया फिनजाथाय फोरमायनानै बुङो दि बाथ्राया रां जानायनि अजद होनाया टटेलि बेसलेस। बिथांनाव फोरमान दङब्ला होथों आरो फोरमान जुदि होनो हायाब्ला बिनि सायाव जों आयेननि बेबस्था लागोन होनना। बर'नि गेजेराव गोदानै हाथियार दैग्रा आफाद जोनोम मोननाय इउएलबिनि हेंथायै पुलिसनि गोख्रों संदाननाय। पुलिसनि संदाननाय मोनसे हानजाया तामुलपुर, नाग्रिजुलि, गरेस्वर, देवसुङा, कुमारिकाटा, सुवागपुर ओनसोलफोराव आफादनि हेंथायै संदाननायखौ खालामो। संदाननायनि गेजेरजों थांनाय हराव सानै इउएलबिनि केडारखौ हमनो हानायजों लोगोसेयैनो हाथियारबो जब्द खालामनो हायो। हमजानाय सानै इउएलबिनि केडारखौ उदालगुरि जिल्ला देवसुङानि 32 बोसोर बैसोनि दीपक थापा आरो बाक्सा जिल्लानि 21 बोसोर बैसोनि दानसुरां बसुमतारी होननानै सिनायथिदों। मख'नो गोनांदि पुलिसआ बिसोर सानैनिफ्राय थरसे ग्रेनेड, गंस्नि मबाइल फनजों लोगोसे रां दाबिनायनि फोरमान बिलाइफोरखौ जब्द खालामो। बिसोर सानैखौ गरेस्वर पुलिस थानायाव सोंनाय फिननाय खालामगासिनो होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझाराव नंखाय एनकाउन्टाराव जिउ गोमानाय टिपकाय मंगल जरानि जनक कुमार ब्रह्मनि न'आव बयजोंबो मिथिजानाय इउटिउबार महरगिरि गेमस्रि दैमारिया मैया थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे 20,000 रां अनसुंथाइ हैदों। गेमस्रि दैमारि बिथाङा दिनै बे एखे नंखाय एनकाउन्टाराव जिउ गोमानाय जोंसार मोसाहारिनि न'आव थांनानै खौरां लाहैयो आरो 20,000 रां अनसुंथाइ होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।